Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टनि सायाव गोबांथार कमेन्ट्स आरो डिमान्ड खालामगासिनो दङ जे आदा बिनि सायाव मोनसे भिडिअ नांगौ गोबाव जाबाय आपडेट होयिया मा कन्डिशन जादों आरो लोगोसे 4 ग्रेड आसाम पुलिसनि बेनिफ्राय कमान्डो लेभेल एसए लेभेल कनस्टेबल लेभेलाव आरो BTC फरेस्टनि फिजिकल टेस्टनि रिजाल्टनि सायाव आपडेट आरो लोगोसे एग्जाम डेटनि सायाव आरो साख्रिनि सायाव जों बाव सावरायगोन। दा मोनसे खावलायनाय जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान बेयाव साबस्क्राइब खालामना ला सरकारि साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजोंनो मोननो हायो आरो सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो सावरायगोन BTC साख्रिनि सायाव बेनो जाबाय फरेस्टनि। दा जों फैबाय CSB आव दा बिनिफ्राय माखासे सर्सआव मोननाय बायदिब्ला आरो प्रेस मिटआव बुंनाय बायदिब्ला फिजिकल टेस्टखौहाय 7 डेज बा 10 डेजनि गेजेरावनो रिजाल्टखौ होनो गोनांमोन नाथाय 10 डेज बारलांबाय 24 जुलाइआनो लास्ट फिजिकल टेस्ट जादोंमोन नाथाय दासिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै। दा सर्सआव मोननाय बायदिबा केन्डिडेट जायनाखि फिजिकल टेस्ट पास खालामदों बिथांमोनखौ सर्टिं खालामदों आरो बे सर्टिं खालामनाया सोलिगासिनो होननाय खोनादों। जेब्लानो जागोन अब्लानो पर्टेलाव नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि रिजाल्टआव रिलिज खालामनो हागोन बा रिलिज नोंथांमोना मोननो हागोन। थ' पेपाराव होनाय चान्स गैया बे पर्टेलावनो बिथांमोना होगोन बादि सर्सआव मोनदों। दा बेखिनि आरो एग्जाम जायोबा प्रेस मिटआव चेयारमेना बुंनाय बादिब्ला आगस्ट दानावनो एग्जामखौ खालामगोन बादि मानोना बिथाङा बुंदों नालाय रिजाल्ट होनायनि 7 डेज 10 डेजनि गेजेरावनो एग्जाम लागोन होननानै बेखायनो एग्जाम डेटखौबो जों नटिसखौ बाव मोनगोन आरो बे एग्जामनि कन्डाक्ट खालामनाया बड'लेण्ड इउनिभारसिटि खालामगोन ना क'क्राझार इउनिभारसिटि खालामगोन बेनि सायाव आपडेट गैथ'वा जानो हागौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया खालामनो हागौ आंनि मथेब्ला। थ' बेखौ मोनथिबाय देन बेनिफ्राय एग्जामा जायोबा आगस्ट दानाव एग्जाम जायोबा लास्ट उइकआव बेसेबां टाइम डेट दं जों केलेन्डारखौ दायो नायनोसै फैदो गोबाव खालामला। दा बाथ्रा जाबाय नैबे सानडेआव अके बे सानडेआव एग्जाम खालामगोन नैबे 16आव जाला 16आव कनफार्म जाबाय B.Ed एन्ट्रेन्स एग्जाम दङ अदालगुरि कलेजावबो दङ। दा खबर लानाय बादिबा अदालगुरि कलेजाव एग्जाम BTC फरेस्टनि सायाव जेबो आपडेट फैयाखै दा बेखायनो बे 16आव B.Ed एन्ट्रेन्स एग्जाम दङ बे थांबाय 16आव जाला जायोबा 23 नङाबा 30 आगस्टआव BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जाम जागोन। बेखायनो आं खावलायदों जायफ्रानोखि फिजिकेल पास जाबाय मोजां फरायखादो एकदम चान्सआ 23 नङाबा 30आव जानाय चान्सआ एकदम दङ आरो एग्जामा। दा एग्जाम जानोबा जेनोखि CSB थाइना मेम्बारनिफ्राय लानानै चेयारमेन थाबाय बिथांमोना मिटिं जिरायगोन मिटिं जिरायनानै बिथांमोना मोनसे थांखि लानानै बे मोननै डेटआव खि जानो हागौ आरो बाव जायाबा नेक्स्ट हार्डलि बाव जाया दा जों नेक्स्टआव नायोबा सेप्टेम्बर नायोबा 6 13 दङ 6 दङ बेनिफ्राय 20 दङ हार्डलि थाङोबा नैबे 13 आरो 6नि गेजेराव चान्सआ दङ। दा जों मिथिबाय 23 बेनिफ्राय 30 आगस्ट बेनिफ्राय हमना ला 6 आरो लोगोसे 13 सेप्टेम्बराव एग्जाम जानाय चान्सआ दंखायो। सेप्टेम्बर एबा लास्ट उइक सेप्टेम्बर एबा दुर्गा फुजानि सिगां नोंथांमोननि साख्रिया जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय BTC फरेस्टआव आरो बे जोब्बासो 3rd ग्रेड 4th ग्रेड आपडेटखौ बिथांमोना टाच खालामनो हागौ मानोना दायो बिजि दा फरेस्टआवनो साक्सेस जायाखै साख्रिया। थ' बेखौ जों बेयावनो फोजोबबाय थांसै जों दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय आसाम पुलिसनि सायाव। स' दायो जों फैबाय आसाम पुलिसनि सायाव दा मा खबर गोबां केन्डिडेट्सफोरा कमेन्ट्स खालामगासिनो दङ फंबायमोना माबायदि सोलिगासिनो दङ माबायदि प्रेक्टिस सिस्टारमोना जागासिनो दङ कमेन्ट्सआव खालामहर बयबो। दा पोस्टआ टटेल 6000नि खाथियाव दङ एसे बारा दङ आरो जास्ट एसे बारा बेनो जाबाय AB UB कमान्ड SI बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफखौ लानानै बावहाय 6000नि खाथियाव दङ आरो लोगोसे आसाम फरेस्ट अके थ' आसाम फरेस्टनि पस्टआबो दङ अके स' आसाम फरेस्टनि फिजिकेल टेस्टखौबो लागोन SLPRBआ एबा जेनोखि आसाम पुलिसा बिसोरनो लागोन। दा बेखौ लायोबा माब्ला जाथावखौ गोबांथार कमेन्ट्स मानोना गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ जोबोर मोजां प्रेक्टिस खालामबाय था नाथाय दा सिटुवेसना कन्डिसना ओरैबायदि आसाम फ्लाड जागासिनो दङ ना थ' बे जेनोखि फ्लाड जादोंना फ्लाड एफेक्टेड एरियायावहाय दा प्रेक्टिस खालामनो हायाखै बा प्रेक्टिसबो मोनाखै थ' बेखायनो नोंथांमोना मिथिगौ आसाम पुलिसा दा जाथ'वा जायोबा नोंथांमोना अक्ट'बराव आपडेट मोननानै नैबे नभेम्बर आरो डिसेम्बरावहाय फिजिकेल टेस्टआ जानो हागौ। अक्ट'बराव एडमिट इसु खालामनानै नोंथांमोननिया नभेम्बर आरो डिसेम्बराव फिजिकेल टेस्टआ जानो हागौ बेनिफ्राय एग्जामा नेक्स्टआव जानुवारि फेब्रुवारियाव जानानै नोंथांमोना बैसागु सिगां साख्रि मोननो हागौ आरो दा बेखायनो
बयबो प्रेक्टिसखौ गारनाङा लासै लासैबाबो खालामबाय था नाथाय कमान्ड' पस्टआ बारायगोन बाराया जेबो आपडेट गैया बिनि सायाव अब्लाबो प्रेक्टिसाव थाबाय था ड्राइभारानो जा नैबे ग्रेड 4आथ' खिन्थु ग्रेड 4आ थाब साख्रि मोनगोन आसाम पुलिसआ खालि 50 मार्क्सनि बेवहाय भाइभा टेस्टल' दङ आरो स्किल टेस्ट दङ दा बे स्किल टेस्टआव नोंथांमोना पास खालामबानो साख्रि मोनगोन ग्रेड 4 स्टाफआव खुनु बेयाव फिजिकेल टेस्ट गैया ग्रेड 4आव आरो दा बेखाय बुजिबाय जे फिजिकेल टेस्टआथ' दा जाखाया नभेम्बर आरो बे डिसेम्बराव चान्सआ दङ ओके डिसेम्बर नभेम्बराव चान्सआ दङ बेनिफ्राय जानुवारि आरो फेब्रुवारियावहाय रिटेन एग्जाम चान्सआ दङ बेनिफ्राय भाइभा हमना ला मार्च आरो बे एप्रिलाव साख्रि मोनहैनाय चान्सआ दङ 2027 आव साख्रि मोनहैगोन खिन्थु बे बोसोराव 100% मोना 2027 आवसो नोंथांमोना आसाम पुलिसनि साख्रिखौ मोनगोन आरो दा बेखिनि आपडेटआ जे SLPRB दा जेबो इन्टारभिउ लाथ'वा मानोना जेनेखि दायो दैबाना जागासिनो दङना दैबाना जानायनि थाखायनो फिजिकेल टेस्टबो जाखाया आरो एग्जामबो दा जाथ'वा जानला मोनला दा एग्जाम जाथ'नो हाया एसआइआबो जा जियानो जाथ'वा आरो अके दा बेखायनो नैबे नभेम्बर आरो डिसेम्बरावसो चान्सआ दंखायो दा बेनो दिनैनि थाखाय आसाम पुलिसनि आरो BTC फरेस्टनि साख्रिनि सायाव नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना लोगो मोनगोन